रोखोमसो मोनजादों ओंखामखौ। हेलौ लोगोफोर। आइया फन बुनो खोन्थानो थिनदोंमोन आं बावफिनदोंना। नोंनिखौ माबा होआखै आङो नोंनिखौ माबाखौ होलाय नोंनिखौ होदोलाय होखानाय नोंनिया होदोलाय मानो थायालै नोंनिया मानो थाया माथो दानो जाथ्रायाव हेलौ लोगोफोर मायाव मोने दे हेलौ सुनीता नेपाल पापी राधे राधे बोला राधे राधे सुनीता थैंक यू मेरी लिस्ट में आने के लिए बोरो का हाय भाई मैं चाहूना ओमफ्राय आनन्द लाइभ फैलायबाय आब' होनदों फैलायबाय दसे फैलायबाय नै बिजि मबाइलाथ' बिदि जायो दिजेन हाय होनदों आरोना ओमफ्राय हाय ओमफ्राय दानुषा कुमार हाय दानुष कुमार मामी ओमफ्राय what if who so how so pretty बोला thank you Elon hi baby ओमफ्राय डनेश ने क्या बोला न्यू और विजिट ने क्या यूट्यूब टिमोरो विक्रम हाय सिस्टर बोला हाय ब्रदर यूट्यूब ने कैसे हो बोला जी मैं अच्छी हूँ आप कैसे हो मैं खाना कहाँ से हो आप बोला जी मैं बॉयगांव से हूँ बी साइना हाय ब्यूटीफुल बोला हाँ थैंक यू श्याम ने क्या बोला कहाँ से हो आप बोला जी मैं बॉयगांव से हूँ किंग हेलो गाइस रुको विजिट ने बोला हाय मेकस चाइनीज
जैसे लग रहे हो बोला अच्छा चाइनीज जैसे लग रहा है आपको मुझे चीरा अमेजिंग विजिट है आरसी what what you from Raki Corona Babuzni Jaris Hi bola Jaris hello friend friends please sister सबको मेरी एलविस्ट्री में आने के लिए थैंक यू वेरी मच अविनाश अहम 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 ने क्या लिखा है अविनाश जारिम से हाउ आर यू बोला आई एम फाइन अविनाश का लाइक थैंक यू हेलो गाइस लाइक करो प्लीज अगर आया है तो एलबी में आया है तो लाइक करके जाओ ना दिस इज द लव मानसा di rumah belum selesai सब सब पीछे हाय बोला हाय नोजोरा नायबाय थादों आं नोंखौ होनदों आरोना दे नायबायल' थायो माने लाइक होब्रा होनदों बिजि अरुण हाय बोला हाय अरे बिजि हाय बिजिन हाय दोनसो हाय बिनानाव होनदों आरोना दिनेशर बर' आरोना हाय बिनानाव होनदों हाय ओमफ्राय बासा अफिसियेल हाय होनदों हाय देनिसा हाबिजि तोरा सादि पता हाँ तोरा क्या बोला तोरा सादि पता अरे बोनस अच्छा हेलो जी बोला हेलो जी सबा हो ना कहाँ से हो आप बोला जी मैं बङाइगांव में रहती हूँ साई लव फ्रॉम केरला अच्छा अविनाशा बीके चाइनीज से है बोला अच्छा रासायनिक बीनू ने क्या बोला हाय बोला संदेश ने हाय कैसे हो बोला जी मैं अच्छी हूँ संदेश आप कैसे हो संदेश ने असम से हो आप बोला जी मैं असम से ही हूँ रमेशा के बोला where are you from बङाइगांव असम चिरां है अविनाश आसरा Sintian mana melayle Sintian malay Abinasa Sinaise Hai Hindi
आप हिंदी में क्या बोला? आप सुंदर हो बोला। थैंक यू विनुस। सब सबका आप बोलो Ramsa Koira di from bola from boy bola na mera mera gan. Hello Jose. Hello Jose hello good evening, how are you bola? Good evening, I'm fine. हिंदी भाभी आप कहाँ से हो बोला? जी मैं बङाइगाव से हूँ। एसबिया ओनली लाइव आबो ओमफ्राय दे जागोन दे आगै साबा को हार्डे दिया थेंक यू एसबिया लाइक दान बाय दा मिउजिक रेसियान एसबिया बाय गुड इभिनिं सिस्टार बोला बाय गुड इभिनिं सिबाया हाय सुति बोला सिमा मा खबर बाजै सना आरोना खबरा मोजां आरोना नोंनिया माबोरैहाय सिमा थेंक इउ भेरि माच आंनि लुसना फैनायनि थाखाय बिया गैया कमेन्ट होनदों आरोना दा दिंगा फैदों आरोना लाइक दान बाजै होनदों आरोना जिउ सना आङो एसे बेस्थ होनदों आरो दे बेस्थ'खौ आरो मा खालामनो आरोना ओमफ्राय जोंहा एसबिया आगैया मा होनदों वेलकाम होनदों आरोना टु इउ एन्ड योर फेमिलि मेम्बार अफ दा वार्ल्ड बारा रोंलायलाङालै आगै ओमफ्राय दिंगा मा होनदों जोंहा लाइक दिस होनबाय दिंगा बाजै होनदों एसबिया आगैया दिंगा ब्र हाय गुड इभिनिं होनदों ओमफ्राय सन्दिपा मा होनखो ओइ होनदों नामालै एसबि गुड इभिनिं सार होनदों नै दिंगाया ओमफ्राय जोंहा एसबिया मा होनदों दिंगा ब्र नोंनि भिडिअ नायबाय दे मजा डान्स ब्र होनदों डेन्जार खालामखादों डान्सखौ दिंगाया ओमफ्राय एसबिया मा होनदों दिंगा ब्र आं सार नंलालै होनदों आरोना एसबिया गैया ओमफ्राय सिमाया आंनाबो मोजाङानो बाजै होनदों आरोना आदसा मोजां ना ओमफ्राय जोंहा एसबिया मा होनदों फरायनो नाङा कमेन्टखौ होनदों आदसा दिसा हाय सिबा बड'लेण्ड फैदों जों हाय सिस्टार मा खबरलै होनदों आरोना खबरा मोजां नोंनियालाय माबायदि बड'लेण्ड मिनि ओमफ्राय जायसा एसबि आगैया कमेन्ट होनदों आरोना ओमफ्राय एसबि आगैया लिरबाय आंबो दा डिउटियावसो दं आब' होनदों आदसा डिउटियावसो दंना आगै नोजोरा लाइक जानो होनदों आरोना थेंक इउ लाइक होनायनि थाखाय मा मबाइल नांगौबा जाफैलायबायलै नांगौ मोना दानो मोनगोन जाना साइडनि जावना थांना बाबा साइडआव बड'लेण्डआ दंलै मोजाङैनो डिउटियावसो होनदों आरोना डिउटियावसो दंना नोंबो दे बे आमा फैयानि लाहैनाय नङा
कैसे थाईलैंड बने बाबू कैसे हो बोला हमको अच्छी है बोलो अच्छी है ये क्या यार लेके जाओ इकू मना बाबा इकू मना होगा दे दसेल' फैदे आब' बाय बाय गुड दसेल' फैदे आब' बाय बाय गुड इभिनिं दे लोगो मोनफिनगोन बाय जागोन दे आगै बाय बाय बिराद कमेन्ट आरोना मानो लागोलै लाहोना दलेमा मोनदों माथो ओंख्रि जाखो होनदों आरोना ओंख्रिया माबा खान्थाल बेगरमोन आरो ओमफ्राय अमा बेदर फाजामोन drama lain es kia aji kaya babu as kia aji kaya babu bola nah नजर आरो दिंगाया जोंहा दिनैसो बाजै दुगैनि बाजै थाथ'दे आरोना दुगैनोसो ओंखारलायबाय आरोना नोंहाबो दासो जारलासो दहाय दुगैखानो हायासै आरो आंगेल बिहोनायावसो नेबाय थादों दा आं दुगैनोबो जिंगा आगै नोङो दिंगाया ओमफ्राय नै जोंहा दुखा ओंखाराखै दामालै ओमफ्राय जोंहा बड'लेण्डआ आरो अमा बेदर होनना खुदै आदसा होनना खुदै गयोलै होनबाय आरोना अमा बेदरखौ बयबो जाखायो नालाय ओंखायनो खोनाबा खुदै गयोना ओमफ्राय जोंहा दिंगायानि गाबलाय सिलायनानै ना मालै नोजोरा मा होनदों बहा थांखो होनबाय आरोना सोरखौ नागिरखो दालाय सोरखौ नागिरखो बेखौनो होनदोंमोन नामा I'm Indian. sin hai ना हाय सिन ओमफ्राय सिन आई एम इंडिया अच्छा थैंक यू मेरी एलबीएस में आने के लिए सिन लाइक करो प्लीज मनिराम फैदों मोजांथार सिजाया sis मोजांथार साइसा गोजान नोजोरा मा होनखो बाबुआ बहा थांखो आरोना बाबुआ मबाइल सेना लाना खारदों नोंहा बाबु नागिरदों नामा बड'लेण्डआ मा होनदों मागोआव थांबा बोसोरनि जाना फैखागोन आं अमाखौ होनदों आरोना नंगौना Sinna, where are you? Where is your house?
ओमफ्राय सिङाव आरो मनिरामामोन मा गामि होनदों आरोना गामिया आङो दायो बङाइगावआवसो थायो आरो दा मनिराम बर' नोंलाय अबेनि ओमफ्राय जोंहा सनजित फैदों आरो लाइक दान थेंक इउ लाइक होनायनि थाखाय ओमफ्राय सनजितआ 18 लाइक दानबाय आरोना औ थेंक इउ ओमफ्राय सनजितआ अन होनदों बड'लेण्डआ मानसियानो मिनि लुबाय थाखाय मिनिफ्राङो मिनिफ्राङोलै सनजितआ मा एप्रोच माइनास न'खो दिनै जागोन आदसा नंगौ नामालै बल गेलेनानै दासो फैलायबाय नामा नोंलाय मा ओंख्रि जानाय खिथाहरदो सनजित जोंहा बड'लेण्डआ मा होनदों अके बाय दे सिस्टार आङो ओंखारनोसै लाइफनिफ्राय आंहा डिउटियावसो देरना दे बाय बाय थेंक इउ आंनि बिसना फैनायनि थाखाय ना हेफाजाब दसेनि थाखाय हेफाजाब होनायनि थाखाय गोजोननाय थाबाय ओंख्रियालाय लाइ बिलाइजों ना आदसा टेस्टि मादोना लाइ नङा दालाय ओमफ्राय सनजितआ होनदोंमोन आंथ' आब' होनो लेङा बाजैबो लेङा हलि होनदों हा माथो लिंनो लायदोलै फंबायसो नांगौलै फंबाय गैया फंबाय नागिरना मोनाखै ओमफ्राय जोंहा सनजितआ हा होनबाय आरोना फंबाय नांगौ फंबाय मोनाखै ओमफ्राय नाफसियाया मा होनदों हेलौ सिस्टार होनबाय ना हेलौ ब्रादार हेलौ ओमफ्राय सनजितआ अन होनबाय ना नाफसियाया माय नेम इज आंगुर नामानो आं बुंदों मा रायलायखुमाखो मुलुग खालामना देनां खिथानोसै आङो ना ओमफ्राय जों नाफसिन मा सिस्टार मी सिस्टार होनदों आरो ना नोंसिना योर सिस्टार Confundido la sister, okay, gran sister. अच्छा नाफसिम हेलौ सिस्टार हेलौ ओमफ्राय सनजितआ मा होनदों एलबि होआ कमेन्ट फरायना होगोन बिदिसो नागिरखादों आङो बिदिसो नांगौ आंनो ओमफ्राय सनजितआ आङो मिथिदों बे नोंसोर रायलायनायखौ होनदों आरोना आदसा नंगौना
Dengan ni channel ni dengan sen này là đơn đường nơi đẹp nè cả tên này dịch này nè bố này dịch nè ngờ dịch được ôn mình lại thì ba già cũng thật ba vậy nè Daniel sama buruan dah hai darna hai neng saya komen boleh apa kan mungkin nama lagi apa lagi gitu apa yang misalnya ha on na nagana on dan saudara boroma memang kubur dan kubur amazang yang dia lai ma bere kubura son tidak on ada on ada deh Madini suraman kerja mezang darana oh binja ke ba nanga dini sor ini suraman dengan kerja paksa ni paksa just Sudem Sri thank you ang dia bis na phải nền ta tại Sudem Sri dengan fish hello Darna hello begini selama Boresor anak sa Boresor ni na ang Saina Bedor ma bodar Saina bodar ni senenga baca umit bedeng umit di beberapa hello mit baca student saya ada jahalai dan bad thank you like ni sana baca sudah jengha Silong berai desa indarna aja lang nereng dindan ngo Silong besan tidak hang nena darna hang saya gan mulai baca di jenis ramah anda goha goyari Sani, Goyaris, Chinese naman ketay. Mereka omid naman dia, mai sakada, omid mai sakada. Mai sakada. आप हिंदी में बता दीजिए उम्मीद संजना आङो रोङोब्ला नोंथ' फैखाया होनदों आरोना आंसा संजना माने लाखा आरो माखौ लाखानोलै मामलिद नामा सुंदिन दा अन होनदों आरोना थेंक इउ अन थानायनि थाखाय आरोना ओमफ्राय दा संजना अमित हामबाय
हामबाय रोंगौ नामालै नोंबोलाय भाषाखौलाय ओमफ्राय जों उमिदनिबो बोरमाया होनगोन साका मीन्स खाना खाया क्या बोल अच्छा इसको तो याद ही नहीं रहता है मुझे खाना खा लिया उमिद ओमफ्राय जों सोंजिदों मा ओंखाम जागोना जायाखै सोंदों उमिदा नोंखौ होनदों आरो गावसिनि भाषायाव लिरबायना ओमफ्राय दिनेशरा मा होनदों सनजित लिराबाबालाय सनजितनो फरायनानै लादो नोङो माबा दिनेशरा ना ओमफ्राय दिनेशरा उमिद उमिद फाल नोंबो बिसिनि भाषायावसो लिरबाय नामाब्रा हामबाय सनजित होनबाय आरोना बेलाय बर'नि जाखोना मानो जाखोलै हामबायालाय उमिद ये हामबाय बर' लैंग्वेज से हो गया ना संजित दिनेश्वर होनदों ना संजितआ उमिद होनबाय आरोना दिनेशरा मा होनदों सनितपुर सनितपुर दिनेशरा उदालगुरि गासिबो मेथाइ जानो गोजालै बै माबामोन मा होनोमोनलायो ददेरे ना मा होनोमोनलायो ओमफ्राय जोंहा सनजितआ टाउनाव अनखा सनजितलाय मा टाउना अनखा ना मा होनखो सनजितआ अन होनदों ना सनजितआ अके हामबाय मीन्स थैंक यू हामबाय अच्छा हामबाय मीन्स थैंक यू सनजितआ मा ओंख्रि जानाय दिनै आब' देरना ओंख्रिया माबासोमोन खान्थाल बेगरमोन आरोना ओमफ्राय अमा बेदर फाजामोन आरो ओमफ्रायनो जेराव अन होनोना सुदेमस्रिया जोंहा मा होनदों नोंसानि हासबेन्डनि न'आ बङाइगाव टाउनाव ना लोगो होनदों नङा लोगो मा होनो पानबारि गामियावनो पानबारियाव आरोना हासबेन्डनियाबो लाइक होदोलाय सोर फैदोंमोन गोदानै आरोना अननानै लाइक होनानै होदोब्रा सोर फैदोंमोन ओमफ्राय जोंहा अमितआ मा होनगौ अमित लाइक करो लाइक दे दिया ना खुलुका मीन्स नमस्ते कुलच्छा इसको लिख के थोड़ा सीखना पड़ेगा उम्मीद जो आपका लैंग्वेज है ना इसको थोड़ा लिख के सीखना पड़ेगा या तो नहीं रहती संजीत को यानी ऑन देना ini starter nama Abu Babwa mbak Babwa mobile नायगासिनो सेना लांबाय मबाइल गंसेखौ उन्दुनोसिनबाय उन्दुआसै दिनै सल' मबाइल नायनानै ओमफ्राय सल'बो खनबाय थाबावो ओरैबायदि आरोना सिरि थाया खुगाया ब्रां बां सल' खनबाय थायो आरो दा संजितआ मा होनो अन होनदों अमितआ माने जोंहा बर'नि खुलुमबाय
बोरो में खुलुमबाय बोलते हैं ना उसको हम लोग खुलुम का बोलते हैं। हाँ अच्छा, हम बोडो में तो खुलुमबाई बोलते हैं मतलब। ओमफ्राय जोंहा सोद्रोमस्रिया बाबुना नानि नोंना फ्रेन्ड होनदाना बाबुसो आंनियाबो क्लास 1आव मोनलायबाय आरोना लोगो बाबुआ। ओमफ्राय जोंहा नोजोरा गोथावथारलै ओंख्रिया होनदाना नंगौना। ओमफ्राय जोंहा सोमदोन बर' फैदों हाय बाजै होनदोंना हाय बिबोनां माबोरै खबरफोरा आरोना। आंख्रियानो मालाय बिदिनो बाखि खबरफोरा बोरै जाखो बेंकिं हा सोमदोन मा लिरखोनो बेंकिं खबर बाखिनो फोरा बोरै जाखो दारना आं बारा बुजियासैलै सोमदोन। ओमफ्राय जोंहा मेदामा लिरदों सवाल को हम लोग मायरम बोलते हैं बोला। अच्छा सालाम ओमफ्राय जोंहा जेदि बर' फैदेरना हाय अह हाय जेदि थेंक इउ आंनि लिसुनाव फैनायनि थाखाय। हाय माबोरै खबरफ्रा आरोना। ओमफ्राय जों सोमदोना लिरजालांदों बाजै होनदों आरोना जेबो नङा ओमफ्राय दाननाङा दे सोमदोन आगै दाननो नाङा आरो ना कमेन्टखौ। ओमफ्राय लाइक होआखैबा लाइक होदो आरो अननानै। ओमफ्राय रियल हाँ बहुत अच्छे हो यार बोला थैंक यू। ओमफ्राय मैडम बोरो में क्या बोलते हैं बोला किसको अमित किसको बोरो में किसको क्या बोलते हैं संजिदा अन होनदों सोमदोना जागोन बाजै सना होनदों आरोना। औ ओमफ्राय गोदानबा जइन जानानै होदो आरोना अननानै आंजों। ओमफ्राय जोंहा सन्जिदा अन दंलै आं होनदों आरोना दे अन दोनबाय था आरो। ओमफ्राय सन्जिदा अन होनदों आरोना थांगोन ना मागोन जोंहा जेदिया ब्रादार। ओमफ्राय जोंहा सन्जिदा गयारिया अन होनदों अमिता सावाल अच्छा चावल लिरखोनो मांगलै चावल इसको बोडो में माइरं बोलते हैं माइरं। जब आप घूमने आएगा ना तब आपको बोडो सिखाऊंगी है ना। जब आसाम में आएगा तो। ओमफ्राय जोंहा सोमदोना मा होनदोंना बाजै होदो दे दसे होनदोंना है मोसानो रोङालै। ओमफ्राय जोंहा आनन्दखौ मा होनदों जोंहा सापर्ट खालामलायदो बयबो चेनेलखौ गाइसमोन होनदों आरोना। औ अमित देवबर्मा राइस को बोला अच्छा राइस को बोडो में माइरं बोलते हैं अमित माइरं सुनाई दी रहा है ना। ओमफ्राय सोमदोना दे मोसा बाजै दसे होनदों आरोना। ओमफ्राय
मोसानो रोङालै ओमफ्राय जोंहा थांनोसै दे बाय बाय होननानै आदसा दे ओमफ्राय सोमदोना आंखौ सिनायाखै नामा बाजै होनदों आरोना सिनायासैथ' आरो आङो सिनायखि लादो ओमफ्राय सिनायासै आं ओमफ्राय सोमदोना नोंखौ आङो सिनायो माथो होनदों आरोना आंहा एसे नोंसोरा सोरबा माबा सोलायदोंथाय आंहा सिनायलाय लाङालै सरि दे ओमफ्राय जाहाथे बर'आ लाइक खालामबाय दाना थेंक इउ लाइक खालामनायनि थाखाय थेंक इउ भेरि माच ओमफ्राय जोंहा अमितआ हा बोला ओमफ्राय सोमदोना मानदोना आगैयालाय बेसेयाव फरायो जाखो होनदोंना क्लास 1आव मोनदों दासो नोंखौ सिनायमारासै आङो बबेनिमोनथाय ना ओमफ्राय सोमदोना मानखो बाजै एमपियाव नुजानो बाजै एलबियाव नुजानो थागासिनो आं होनदों आरोना एलबियावसो नुजानो थागासिनो ओमफ्राय सोमदोना ओमफ्राय मा होनो रा नोंसिनाव थांगासिनो आं बाजै होनदोंना आदसा जोङो फैगासिनो नामा आङो सिनायासैनो सोमदोन बर' ओमफ्राय नोंसिनाव थांनो गियो आं होनदोंना नोंसिनाव थांनो गियो आं आइया मानो गिनांगौ जाखो सोरखौ गियो अमित देवबर्मन के विकास समदन बोरो में जा रहा हो बस बासुई बोला ना ओमफ्राय सोमदोना मानोथो सिनाया जाखो आंखौलाय बाजै सना होनदोंना सिनायासैलै आङो ओमफ्राय Besiari Deborma hello guys ना sebelum Umi Daman के जीजा को क्या बोलते हैं बोला जीजा को घुमई बोलते हैं बोडो में अमित घुमई ओमफ्राय सियारिया मा होनदोंना लाइक दोनथु
done hard गोजौआव नाय like done 22 done hard thank you Siari like देने के लिए thank you very much ओमफ्राय जासोमदों आंखौ बाजै हाबायाव आंनो मोसाबाय आंखौ सिनायला दाना आया नंगौमोन नामाथाय गोसोखांनांसिगोन आङो ना एसे गोसोआव फैदो आरो ना ओमफ्राय उम्मीदा मोनदों जोंहा गुमै बोलते हैं हम गुमै बोलते हैं हम लोग बोला थोड़ा अलग अलग होता है ना थोड़ा सेम थोड़ा अलग है ना उम्मीद सियारिया मान जोंना मोजां मोजां सिस्टार होनदों आरो ना मोजां ब्रादार दा सियारि नोङो बड' मानो दा बड' मानो दा अच्छा दोनों सेम सेम देववर्मा है ना सियारी और उम्मीद bây giờ xem thế nào anh và who are you English little weird na who are you from Faza ma Faza सोंदों who are you from where ना ओमफ्राय फ्रमाथ' जोंना आङो बङाइगावसो थायो नालाय ओरैनो फानबारि आरोना ओमफ्रायो उम्मीदा मान उम्मीदा हाँ हम लोग त्रिपुरा से है बोला अच्छा उम्मीदा हम लोग त्रिपुरा से बोला नजरा मान बेदर लायनो थांनोसै बाय दाना आच्छा दे लायदो नोजोर मा बेदर लायनोलै मा बेदर ओमफ्राय जासोम दाना बाजै आं न'आव थाया होनदों आरो आच्छा अबावबा थायो आरोना बेलेगावसो थायो होमबा ओमफ्राय जोंहा सियारिया मा होनदों आपका ट्रेडिशनल दखना नाइस सिस्टार बोला हाँ थेंक इउ ओमफ्राय उम्मीदा मैंने बाजै बोलो क्या मैंने भी बाजै बोल किया बोलो हाँ बोल सकती हो उम्मीद बाजै बोल सकती हो वैसे सियारे क्या बोला बस बसै हा वैसे समझना आङो बाहेराव खामानि मावो बाजै आङो आंखौ सिनाया जानो हागौ नोङो थांबा माथो हागोन आं आंखौ सिनाया जानो हागौ न'आव थांबा माथो होगोन आं होनदों आच्छा सिनायमारोसो नामासै
आंखौ सिनायमारदोंसो नामासै नोंलाय ओमफ्राय जोंहा सियारी ने क्या बोला साम साम हो अलग समथिंग सिस्टर बोला सेम सेम हो अलग समथिंग सिस्टर बोला अच्छा ओमफ्राय उमिदा मोनखो बरफ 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 के नि जागा उसको खाले ओ सियारी अरे ओमफ्राय जों न'आव थांबा सिनायगोन आरोना न'आव फैबासो सिनायसिगोन आङो ना Siaria mah dikalika imoy dara ओमफ्राय सोमदेनामोन गोबा जोंनि हाबा जाना बाहेराव फैदों होनदों आरोना हाबा जानानैसो थांदो आरो नामा हाबा मोनजा लांदोंमोन नामासै नोंलाय dan baca umid dan maknanya means kumoy basoy bajai mairong ha mairong हाथ हो रहा है रे मेरे लिए इमोई दारा means ये अच्छा yes brother अच्छा दारा meaning siapa yang Atuy na thara atun अरे समझना बाजे मैचरी ना मंगा स्पेस चिया दारा sakit ओमफ्राय बिदिनो मावो Binari hello ma'am sab good evening bola good evening binari ini ompre omida imoy moy nai अरे उम्मीद थोड़ा दिक्कत हो रहा है रे baca single boy good evening baca good evening single boy माब्रै खबरफोरा माब्रै दं आरोना लाइकसो बिग्रोयोलै आंना लाइक होआखैबा लाइकखौ थुखेना होग्रोनांगौ दे ओमफ्राय जानानै मा होनदों सोर गोदान सापर्ट खालामदो होनदों आरोना जानोलै खालामलायाना ओमफ्राय जोंहा अमिदा मा होनगोन सियारी ने बोला स्पीड से अच्छा स्पीड से बोलते हैं तो समझ नहीं आता है बोला अच्छा Umida means single boy Syria short file से बोला मैंने baca अच्छा थालांबायलाय कमेन्टआ सिंगेल बे मा होनदोंमोन मोजांलै बाजै
नोंहालाय होनदों आंनियाबो दंथ'यो आरोना बिदिनो सिंगेल बय आगै ओमफ्राय जों आनान्दामोनखौ सोरबा सोरबा नायनोल' थायो होनदों ओंलै नायोल' सोरबा सोरबा मोनबावबाय हेलौ मोनसे र' ओहो ओमफ्राय जोंहा उमिदा मा होनदों आं डिसेम्बराव बर'नि न'आव थांनाय होनदों आदसा आजाना दिसंबर में हेलौ बाजासियारि नामानखौ थां दे होनदों आरोना थां दे ओमफ्राय सिंगेल बे मा होनदों जानाय लोंनाय रेडि जाबाय नामा बाजै होनदों आरोना माबा जाथ'वाखै आरोना आङो एलबि दोननानैसो एसे रेडि खालामसै आरो कपिरामा ओइ बिमा होनदोंना मा जाखो कपिराम ओमफ्राय जासियारिया दिदि ब्लु डिजे गला आदसा दे दिया सियारी ब्लू दे दिया वाकिनी हुआ देखिए आप ओमफ्राय सिंगेल आंखौ लाइक दान बाजे माय थेंक इउ लाइक होनायनि थाखाय थेंक इउ भेरि माच ओमफ्राय जों सोमदोन बर'आ आगैयालाय सोरजों रायलायदों जाखो होनदों सोरबा फन हरदोंमोन फिसाला रायलायदों ओमफ्राय जासिंगेल बाबागा हेलौ सियारि नों बर'नि होनदो आरोना ओमफ्राय जा कपिरामा मा होनखो दिन आदसा ओमफ्राय सियारिया मा होनखो दारा आङो जयेन हाय रिटार्न रेडि त्रिपुरानि दारा ada मालाबा बाजै मोनाव साहा लोंलायगोन दे होनदों ना दे फैबा ओमफ्राय जोंहा सोदोमस्रिया फैदों आंखौबो जयेन खालामदो लोगोफोर होनदों आरोना गाइस कौन है नया सोदोमस्रि गयारि से जयेन हो जाओ सोर दं लोगोफोर सोदोमस्रि गयारिजों लोगो जानो हागोन सोरबा दङबा आङो ब्लु होना होनि आरोना लोगो जानोबा सोरबा लोगो जानोबा आङो सोदोमस्रिनो ब्लु होनि र' लाइन चला गया रे Omid naman try ragya na bo ha sab kalay rakana bo bola try Syariya mangga ang Tripurani darana Syariya mangga thank you Dara Omid bola acha sampai single boy ya hi deh Hai Tripura Tuma district ni neng siari ndarana
Baca umile mana ang bahai rakke join halai sia nunai single gaya on derna ओमफ्राय बाजा सोमदोना दे मोनाबाय ने बाजै मोजां बालाय खबरफोरा आंबो दोनखासिगोन आरो नै लाइना थांनानैसो मावबाय आरो ना ओमफ्राय गाबोन फैलायनोसै बाजै नोंनि एमपियाव होनदों दे थेंक इउ गाबोनबो दसे फैनानै होदो सापर्ट होदो आरो ना ओमफ्राय सियारे मा होनदों आंनि चेनेलखौ ओमफ्राय खालायलाय दे दारा होनदों आरो ना आदसा अमिता खालायका खालाय समदन जोयन कर दिया रिटर्न करो बोला अच्छा समदन ना थांखो ना माखो समदन support अच्छा समदना चैनल से गयामोन नामा बिलाय समदन जोयन कर दिया सारी समदन चला गया होगा ना समदन का चैनल समदन थांखो ना माखोमोन नोङो सियारिया जइन खालामदोंमोन रिटार्न खालामफिनदोंमोन ओमफ्राय जा सिंगेल बया मा होनखो दे होमबा बाजै आंबो दुगैना लानि दे होनदों आरोना दे ओमफ्राय जा सुदेमस्रि मा होनदों सोमदोनखौ आङो सापर्ट खालामबाय आंखौबो खालामदो होनदों सोमदोना चेनेलानो दंना गैयाथाय ओमफ्राय थांखो ना माखो मानसियाबो आदसा ओमफ्राय सोमदोना दे मोनाबाय बाजै सना होनदों आरोना सोमदोन थाङाखैबा बिसोरो नोंखौ सापर्ट खालामदोंमोननो ओमफ्राय रिटार्न हरनानै दोनो आरोना आगै ओमफ्राय उमेदा बिके बुजिजाखलिया ओमफ्राय सोमदोना थाङाखै होनदों ना आदसा ओमफ्राय सोमदोना माबाया मा होनो बै सोदोमस्रि